दाउजों खुमब्रा जागोन दिनै जोंहा नै आं लेमगासिनो खुमब्राया एसे गिदिरखाय गासिखौबो जोबासै आरोना नै सोर सोर जानो मोजां मोनो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदे लासै-लासैल' हमनाया खुमब्राजों दाउ बेदर हांसोबासो गोथावसिन जागौमोन औ सामब्रामफोर फानलुफोरखौ देखानांगौ हाहा दादावखौ एवबाय खासिथारा सोर सोर मोजां मोनो खासिथारा जि मोजां मोदोमखायोना मैगङाव होबाथाय ओंखायनो जोंहा दिनै खुमब्राजों दाउ संनायाव होनोसै आरो जा गोथाव जाखागोन बे हाहा जागोनलै एसेबानो masih gudung